नोंथाङानो गासैखौबो माइन'रिटिबो ला एसटिबो ला गासैखौबो ला। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ' लानानै फैबावलायबाय। बाथ्राया जाहैबाय बिस्वजित दैमारि सारा फंनैसो बाथ्रा बुंनानै होदों रायजो राजाफोरनि सिगाङावहाय। बेखौ लानानै आङो दिनै फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों नोंथांमोननि सिगाङाव। खोथाया जाहैबाय बर' खृष्टियानफोरा माइन'रिटियाव थानो ना एसटियाव थानो, बे बाथ्राखौ बिस्वजित दैमारि सारा बुंनानै होबाय। दायो जोङो बबे मोनसेयाव थागोन रायजो राजा नोंथांमोन बर' खृष्टियानफोरा? दिनै एसटिखौ लायोबा माइन'रिटियाव थानो मोना, माइन'रिटिखौ लायोबा एसटियाव थानो मोना। दा बाथ्राया जाहैबाय एसटियाव थानानै जों बेसेबां डेभेलप जादों आरो माइन'रिटियाव थानानै जों बेसेबां डेभेलप जादों। दिनै राजनितिकनि लिडारफोरा गोबां लासै जोंनि आलो गोजोनै थानाय, जयै मिलायनानै जानाय, बेफोरखौ नायनो हायै बायदि बाथ्रा बुंगासिनो रायजो राजा नोंथांमोन। दिनै बर' खृष्टियानफोरा मा मावबोदों मा मावबोआखै, मा खालामबोदों मा खालामबोआखै गोदो गोदायनिफ्राय। आरो नोंथांखौबोथ' सासे मिनिस्टार खालामदों। नोंथांनि समस्थियाव, नोंथांनि एलेखायाव बर' खृष्टानफोर गैया नामा? बर' खृष्टानफोरा नोंथांनो भट होआखै नामा? नोंथांखौथ' मिनिस्टार खालामहरबाय। गोबाव समनिफ्राय नोङो गोबां EMबो जाबोबाय, MLAबो जाबोबाय। दिनै बर' खृष्टानफोरखौ एसटियाव थानो ना माइन'रिटियाव थानो, बे बाथ्राखौ नोङो दिनै मानो बुंफैखो? बिथांमोननि प्लान पलिसि गिदिर गोलावफोरनि जे माखासे सिन्था धारा खालामनाय, बियो मोजां जायाखै। आंनि बायदिब्ला आंनि फारसे आङो बुंनाय जाबाय। नोंथांनि जे बुंनाय बाथ्रा बेखौ लानानै आं बुंदों सार। जोङो बर' खृष्टानफ्रा माइन'रिटियानो जाबाय जेन'बा। अब्ला लासै जोंनि बर' खृष्टियानफोरा MLAबो जानाय नङा, MP बो जानाय नङा, नङा होमबा? एसटि सिटआवथ' जोङो इलेक्सन गेलेनो हाला, इलेक्सन दारायनो हाला, नङा होमबा? बैफोरखौ सिन्था खालामनानै जे नोंथांमोना बर' खृष्टियानफोरखौ आलादा खालामनो नागिरदों, बियो माब्लाबाबो गनायजाथाव बाथ्रा नङा। आरो बिस्वजित दैमारि सार, बर' खृष्टानफोरनो माखासे मान मर्यादा एसटिनि जुदि होनो गोसो गैयाब्ला, गैया सिदा सिदि नोंथाङा बुंनानै हो, जोंनो नाङा। ना जोंनो माइन'रिटिखौ नांगौ ना एसटिखौ नांगौ, जोंनो मोननैखौबो नाङा। नोंथांमोना होनो गोसो गैयाबा गैया, बाथ्राखौ बुंनानै हो। नोंथाङानो लाजोब, नोंथाङानो गासैखौबो माइन'रिटिबो ला, एसटिबो ला, गासैखौबो ला, जोंनो नाङा। दिनै जारिमिनखौ बोरलानानै नायोबा एसटिखौ गोदो गोदाय बिगुर गोजाफ्रा होलांदों। जों बै स्ट'रिफोरखौ नायोब्ला जों नुनो मोनो। दा बै बिगुर गोजाफ्रा सोरमोन? बिस्वजित दैमारि सार, सोरमोन बै बिगुर गोजाफ्रा? हिन्दुमोन नामा? ना माइन'रिटि नामा? बुंनानै होलाय, बोरलानानै हो सार। नोङो सासे गियानि गुनि, नोंखौ बयबो मानियो। गोबाव सम नोङो EM, MLA, MP नोङो मावनो मोनबाय बर' खृष्टानफोरनि अननायावनो। दिनैहाय नोङो मानो बेफोरबादि बाथ्राखौ दिनैनि गेजेरावसो मानो बुंनानै होफैखो? आरो हाइकर्ट, सुप्रिम कर्ट, बे हाइकर्ट, सुप्रिम कर्टआवहाय डिसिसन लाथोंना सार। बेफोरखौथ' नोंसोरबादि लिडारफ्रानो समाधान खालामनानै हो। ना बर' हिन्दु ना बर' खृष्टियान, बेफोरखौथ' नोंथांमोनानो बाथ्रा बुंनानै, माखासे खामानि मावनानै नोंथांमोनानो समाधान खालामनो हायोना। दिनैहाय नोङो उल्थासो माने बर' खृष्टानफोरखौ गोजान खालामनो नागिरदों। जुदि नोंथाङा बेफोरबादिनि नलेज गैयाब्ला, लजिक एन्ड फिल'सफिनि माखासे नलेजखौ ला नोङो। बिस्वजित दैमारि सार, नोंथांखौ आङो बुंबाय, बाथ्राया गनायजाथाव नंगौ ना नङा, बेखौ नोंथाङा बुजिनानै लादो।